Good morning, लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय मर्निं पुरा 4 AM आवनो सिखारदोंमोन आरोना बड'लेण्ड बास मोनगोन होननानै 5टायावनो थाङो नालाय जोंनिफ्राय क'क्राझारसिम जों चिराङाव थांनो लादों आरोना आयंमोनावहाय खामानि दङ आंनि लोगो अनजलि आरो मा बेनिफ्राय दिनै सनिबार जाहैबाय दिनै गैयानो बड'लेण्ड बास दा गुबुन बासावनो थांनांगोन आरोना नलबारिनिफ्राय थांनोसै चिरां बास फैबाय लोगोफोर थांनोसै आरोना जोङो दा ओमफ्राय जसलिना ओरै थांफानो नागिरनाया जेरावबो बिसोर सिगां जायो आरो मामा बासना आंनि थाङा दे किसुमा दे जाय ब्रुं ब्रुं सिखारनाय फैखादो मोखां बुसुखै दे सोमोदो नों बेखौ लांफानो थांसै दे आं औवा थांसै दे दादा होदो दे दादा होदो नै मामा मोनखौ सोमा होनलाय दे सोम थांनो मोनगोन ना बायदो निजे जाबा बाबा लाबसिगोन बायदियासै आं थाइ लाबगोन बुल जा लाबगोन आङो गस्लाबो लाबगोन नोंलाय औवा थांगोन ना दाहाय जों थांखाखो नैजो खानबाय दोरसि जों थांखानांगौ औवा फैबाय आरोना गारि जसनो फैसा होनानै थगायना दोनबाय थगायजाबाय जसलिया 10 थाखायावनो ओइ बास फैबाय लोगोफोर आइया सिगाङाव जिरायदो मानसियानो गैथ'आ आरोना मर्निं ना Kumantem saldi bukan nih, jadi ada di sana. Nuaro na jaman di luar. Kot biasa nih. Sira. Penol bari, kamu kudung biradna, phone zagarna, not apa jaga, phone zagar. Puri jalan hasil. Kena dengan hasil. Puri बानायनायाव गोबाव लागोननो नेबाय था सालाना थांसै आरोना नै नेबाय जों टिकेट दाना लाबाय आरोना माने एसेनि थाखाय साहा लोंनायाव एसे लेट जाबाय जोंना माने पुरिबो जायाखैमोन नालाय ओमफ्राय जाग्राफोरखौबो गोदै जानो बानानै बेलेगाव दखानाव जोङो बन लायदोंमोन आरोना बेयावनो लेट जाबाय 7:30नि बड'लेण्ड बासआ बेयाव मोनफैयोमोन नालाय थांबावबाय आरोना दा 8टायाव फैगासिनो दं बड'लेण्ड मोनसे बिदि थांसै आरो फाइनालि मोनबाय बड'लेण्ड बास थांगासिनो दं एबार टेम्पो गाखोलायबाय आरोना खासिक'त्रा मोनफैलायबाय थांलायनोसै आयं लाहानि न' अबस्था गैला आरोना मोनफैबाय जोङो आयंमोननि न' लुगासिनो मालाय आयौ जि गरमलै आयौ दिनै सान्दुं नङाबाबो दोहो आरोना मोखां सुबाय गानस्लायबाय ओरैबायदि ओंखाम उखैदों मोनजोब्बायनो जानोसै साहा लोंग्रोनि एसे ओमफ्राय ओंखाम जानोसै कैसा लगी फालना लॉन्ग जर्नी करा तो या आंटी सासा मोबाइल टीवी ऐसे अंजलि करट के लिए बन टीवी सासा मोबाइल टीवी ऐसे ऐसा आंटी मोर वीडियो तो सारे मान देखा पाबी अंजलि तमाम मैसेज के लिए ऐसे साइड itu क्या मिठाई दिखाओ क्या मिठाई परी उठा गए बेनिफ्राय लोगोफोर ओंखाम जानाय बारि आरोना सालांखांबाय ओंखाम जानोसै बेनिफ्राय चिराङाव फैबा आं मोनसे बुस्थुखौ जाथारो आरोना चिरांनि लोगोफोरनावनो थां आलासिनावनो थां मैसा बेदर सोर जायो कमेन्ट्स खालामदे लोगोफोर आं मोजां मोनो आरोना जानो दालि मैथा मैसा बेदर फाजा जानोसै जों दंफैयो दा गालाबारि जाखांबाय ओरैबायदि उखैदोंमोन मैसा बेदरजों दा जोङो दसे रेस्ट लानोसै आरोना बे सानैसोआ चिराङाव दंथ'यो लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै बांद्राय गोलाव खालामबाय थाला आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन